कमेन्ट हरगायोलै नैबे मानसिया मिस्टार के बर'नो मिस्टार के बर' ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हे भगवान आं बुंनोबो हाला आरो बायदिसिना ओरैबायदि गाज्रि खोथा कमेन्ट हरबाय थायो सोरबायदिखौ होनो मिथिया आं मिथिया जब मावना जाग्राफोरखौ होनो ना माखौ होनो आंथ' मिथिला रायजोफोर मानो होनबा सानै साथामसो मानसिफोर दं आं बयखौबो होनाखै नन स्टप सेम कमेन्टखौ हरबाय थायो नन स्टप एभ्रि भिडिअ नन स्टप सेम कमेन्ट गुबुन हादराव थाग्रा हारिखौ फाननानै जाग्रा ओरैबायदि सेम टु सेम कमेन्टखौ हरबाय थायो आरो आंखौ जिखुनु रायबाय था बाट हारिखौ फाननानै जाग्रा होननाङाब्रा आं मा हारिनि मा गाज्रि मावदों आंलाय आं मा गाज्रि उदाहरन देखायदों ना आं इयुन जेनेरेसनखौहाय फैबाय थानाय इयुननि जेनेरेसनखौ आं गाज्रि आखु देखायदों गाज्रि आखुफोर फोरोंदों ना मा फोरोंदों बुंनो हाया माबायदिखौ गाज्रि होननानै रायो माखासे बर' मानसिफ्रा दासिमबो मिथिया सोरबायदिखौ गाज्रि होनो सोरबायदिखौ फाननानै जाग्रा सोरबायदिखौ जब मावनानै जाग्रा बेफोरखौ दासिमबो माने नायबिजिरनो रोङाखै माने दिहुननो रोङाखै इतने सारे इंडियंस इकट्ठे दिनैसो फार्स्ट रिलिज जानाय मुभिखौ नायनो फैदों ना आज फार्स्ट रिलिज हुआ ना वो अल कान्ट्रि दिनैसो फार्स्ट रिलिज जादों जोङो मोनसे मुभि नायनो फैदों ना ओरैबायदि फुरा इन्डियानि मानसिफोरानो इंडिया मानसिजों बुंफबजोबनाय थांगासिनो अभी तो आए थे फिर से क्यों जाना है रे जम्बी अभी तो आए थे फिर से क्यों जाना है ओ मम्मी बहन किधर से गिरने जों मुभि हलाव थांगासिनो पुरा इन्डियानि मानसिफोर आरोना पुरा इन्डियानि मानसिफोर खोनादों हिन्दीनि रायलायगासिनो बयबो मेथाइ जादों भाई जोंखौहाय बिदि गाज्रि बुंहरनांगौनि जेबो दरखार गैया जों रावनिबो फैसाजों बेरायाखै रावनिबो फैसाजों जायाखै रावनिफ्रायबो फैसा बिनानै जायाखै जों गावबा गावनि फैसा थाखाजों जानानै बेरायो गावनि मोजां मोननायफोरनिफ्रायबो थाइसेबो फैसा लाया जोंनाव एसेबांखिनि अकात दं जे जों गावनि फैसाजों गाव बेरायनो हायो सो नोंफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरग्रा मानसिफ्रा पात्ताखौनो मोननाय नङा नों जोंफोरनि खाथियाव थानोबो समाया ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरबाय थायो जायफ्रा कमेन्ट हरग्राफोर बिसोर मिथिखागोन मिस्टार के बर'नो ओमफ्राय सासेया मिस्टार आरे यार बाबा ओरैबायदि मोजां भिडिअ लाबोबाबो बेफोरबायदि गाज्रि कमेन्टसो फैयो जाहैबाय आरो ओरैबायदि होनो जाहैबाय सासेया मा होनो गुबुन हादराव थाग्रा लाब गैया हमै देथारजोबनांगौ नोंखौ नोंसोरबायदि गुबुन हादराव थाग्राखौ होननानै आरे भाई बड'लेण्डनि मानसिफोरखौ हमनानै मा खालामग्रो जायफोरा गाज्रि खामानि मावनानै जायो बेफोरखौ हमग्रोब्रा जोंफोरखौ नोजोर होनो दरखार गैया र' बहा थांखो आं नागिरफिननि फाग्लासो जागोन बेफोरबायदि मानसिजों थै बेफोरनि कमेन्टफोरखौ नायबाय थानो दरखार गैया जायफ्रा मोजां मानसिफोर बेफोरसो दुखु मोनलायलांगोन बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरनि कमेन्टफोरखौ आङो रिप्लाइ होबाय थाबा जायफ्रा हरग्राफ्रा हरबाय थाथों आं बिसोरखौ मिथिखाबाय मा टाइपनि मानसि बिसोरो दुनियानि थार्ड क्लास मानसिफ्रासो बेफोरबायदि कमेन्टखौ हरखायो स' जेबो दरखार गैया बेफोरनि कमेन्टफोरखौ फरायबाय थानो आङो जास्ट दासो डिउटिनिफ्राय फैदों ओमफ्राय दायो सुजा गैला आं बिलकुल हारसिं जाबाय मास मोनसेसो सुजाखौ नुथ'नाय नंला मा खालामनो ना जोंनि लाइफआ बिदिनो सुजाया एक्चुवेलि भेकेसनाव थांदों बियो फैफिनगोन 20 दिनसोनि उनावसो फैफिनगोन स' दायो आंथ' हारसिं जाबाय आरामसे मेकआप रिमुभ खालामनानै उन्दुनानै थानोसै माथो खालामबावनो ना ओरैबायदि हेभि मेकआप होखायो बेनो जोंनि ग्रुमिं स्टान्डार्ड गोबां मानसिफ्रा आंखौ होनो एथबां मेकआप बारा जायो मेकआप बारा जाबाय होनबाय थायो आंखौ स' उपाय गैया बेनो जोंनि ग्रुमिं स्टान्डार्ड आरोना मोनफ्रोमबो एयारलाइननि मोनसे ग्रुमिं स्टान्डार्ड थायो बयनिबो मेकआपआ माबायदि जानांगौ बयनिबो मोनसे स्टान्डार्ड थायो थ' जोंनिया बिदिनो ग्रुमिं स्टान्डार्डआ स' आंखौहाय एथबां मेकआप होयो होननानै साननाङा आरोना बेनो जोंनि मेकआपनि देलायनायनि स्टान्डार्ड आरो सरि गोलैबाय बिराद हारसिं जादों गिदोंबो बिराद
दरसि दरला मोन्दों बिराद सिरि जाजोब्बाय ओमफ्राय मा होनो सिरि साराय उन्दुनानै थानोसै दायो ओमफ्राय बहुद थाबैनो गोदान भिडिअखौनो लाबोखागोन अभियासलि स' ओरैबायदि इण्डियाननि मानसिफोर नुदों आरो ना नुनो मोन्दों बे आंनि भिडिअआवहाय नोंथांमोना भिडिअखौहाय मोजाङै फुरा नायजोब्बा मिथिगोन ओरैबायदि बुरजा इण्डियाननि मानसिफोर जिउनो मिथिया मारै मारै चान्स मोननानै बिसोरो माने इण्डियानि मानसिफ्रा बेयाव फैनानै जब मावफैजोबखो मिथिनाय मोनबा आंबो लाबोजोबसिगौ जाथि खुरमाफोरखौ मारै मारै एथबां जब मोनलाखो बिसोरो बेवहाय स' एसेफोर जुदि आं मिथिनाय मोनबा मानसिफ्रा बोरै जों एथबां जब मोनलादों बेयाव आंबो लाबोनो हागौमोन आरोना जाथि खुरमाफोरखौ सब गुबुन हारिफोर चान्स मोनलाजोब्बाय गुबुन हारिफोर ओरैबायदि मोजां मोजां जब मावफैबाय बेवहाय चान्स मोननानै आरोना स' आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियाल'नोसै दाथ' विन्टार जाबायानो थ' थाबैनो गोदान भिडिअफोरखौथ' आं लाबोफिनखागोन थेंक इउ स' माच एभ्रिवान लाभ इउ अल उन्दुना थानोसै हारसिंनो गिबाय आङो बिराद गिनो ओंखारदों सिरिनो दरसि मोन्दों आरोना ओंखायनो स' बेखिनिल'सो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच बाय बाय दंबावोसो जेबो जायाखै नै ओंखारगासिनो गांबासो नांगोन बिदि कटन पेडआ इनि उनावसो क्लिन जाजोबगोन मोखाङा आरोना नायदो आसलि महरा बेनोसै नाब्लिब्लि बाय जों हरनि 2:30सिम मुभि नायबाय ओमफ्राय बेयाव फुरा भर्ति आङो पपकर्न बानायनानै एवनानै लाबोदोंमोन ना जुखाम बेखौ जाजोब्बाय जोङो साथामजों बारु सुजा आं स' मुभिया जोब्बाय दायो न'आव थांफिनोसै डिउटिबो दङ 2:30 जाखाबाय 1:00 डिउटि दङ सानसुनि 1:00 ओमफ्राय